बे समाव जोबोरैनो गोग्गाथाव आरो गोजोनथाव रादाब। अख्रांमायाव गासै 9 दान थानायनि उनाव अख्रां दावबायारि सुनीता विलियम्स आरो बेनि हानजाया बुहुम फारसे सिगांबोबाय। नंगौ, अख्रांमायाव फ्राय 9 दान थानायनि उनाव भारतारि फोलेरनि अख्रां दावबायारि सुनीता विलियम्स आरो बिथांनि लोगो हानजा बुश विल्मरआ जोबनायाव अख्रांमा स्टेशनखौ नागारना बुहुम फारसे सिगांबोबाय। आमेरिकानि अख्रांमा बिजिरसं आफाद नासानि फोरमायथि होनाय बादिब्ला स्पेस एक्स ड्रेगन अख्रांमा दिङाया भारतनि सम बादियै फुंनि 10:30 इन्टारनेशनेल स्पेस रिसार्च सेन्टारनिफ्राय बुहुमाव ओंखारबोबाय। नासाया बे गासै नुथायखौ लाइभ फोसावबाय थादों। नासाजों फोसावजानाय मोनसे बिबुंथियाव बुंनाय जादों सुनीता विलियम्स, बुश विल्मर आरो गुबुन 4 अख्रां दावबायारिफोरा दिनै जायगायारि सम बायदियै बेलासिनि 5:57 फ्लरिडा, आमेरिकानि बोरिमायाव सौफैनायनि आसा दङ। भारतारि सम बायदियै बिथांमोनहा बुधबारखालि फुंनि 3:30 बुहुमाव आगान होगोन। बुहुमनां अख्रांमा स्टेशनाव थाबथानानै थानाय अख्रां दावबायारि सुनीता विलियम्स, बुश विल्मरखौ बुहुमसिम लाबोनो स्पेस एक्सनि ड्रेगनआव 4 अख्रां दावबायारिफोरखौ लानानै रबिबारनि फुङाव बुहुमनां अख्रांमा स्टेशनाव सौहैदोंमोन। मख'नो गोनांदि सुनीता विलियम्स आरो बिथांनि लोगो विल्मरआ 8 साननि थाखायल' अख्रांमायाव दावबायनो थांदोंमोन। अख्रां दिङाया जन्थ्रआरि गाज्रि जानायनि जाहोनाव बिसोरो 9 दानसिम अख्रांमायाव थाबथानो गोनां जादोंमोन। बिसोरखौ गोबां खेब रैखा खालामनो नाजादोंमोनब्लाबो फेलें जादोंमोन। जोबथारनायाव नासाया एलन मास्कनि स्पेस एक्सनि हेफाजाबाव बुहुम फारसे लानानै फैबाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि अख्रां दावबायारिफोरनि थाखाय अख्रांमायाव थांनायनिख्रुइ बांसिन जुजिनो गोनाङा अख्रांमानिफ्राय बुहुम फारसे फैफिननाया। नासानि बादिब्ला स्पेस एक्सनि ड्रेगन केप्सुलआ 14 घन्टा दावबायनायखौ आबुं खालामना बुहुमाव सौफैगोन। नाथाय बियो मोनसे साननानै लानाय समल', थि सम नङा। मानोना अख्रांमानिफ्राय बुहुमाव फैफिननाया गोब्राब जुजिनो गोनां। ड्रेगन केप्सुलआ अख्रां दावबायारिफोरखौ लानानै जोबोद गोख्रैथियै बुहुमनि बारमण्डलाव हाबगोन। बेनि उनाव बिदुङा 1600 डिग्री सेल्सियासजों मोगा-मोगि जानांगोन। बबेखानि ड्रेगन केप्सुलाव फज'नाय हिट शिल्डआ अख्रांमायाव थानाय अख्रां दावबायारिफोरखौ बे बिदुंनिफ्राय रैखा खालामनायाव मदद होगोन। जेब्ला ड्रेगन केप्सुलआ बुहुमनि बारमण्डलाव सौग्रावगोन, बेनि गोख्रैथिया लासै जानो हमगोन। बे समाव अख्रां दावबायारिफोरा बोगथाबनायनि गोहोखौ मोनदांगोन। रायखांनो गोनांदि सुनीता विलियम्स आरो बुश विल्मरआ 2024 मायथाइनि 5 जुनखालि अख्रांमा दिङाजों बुहुमनां अख्रांमा स्टेशनसिम बिरलांदोंमोन। बिथांमोना 8 साननि उनाव फैफिननायनि बाथ्रामोन, नाथाय माखासे जन्थ्रआरि गाज्रि जानायनि जाहोनाव बैयाव 9 दान थानांदोंमोन। सुनीता विलियम्स आरो बुश विल्मरनि अख्रांमा स्टेशननिफ्राय बुहुमाव रैखाथियै सौफैगोनखौ बुहुमनाङैनो नोजोर होनानै दङ। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदालु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।